उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेखौ बरायनानै दिनै 2 मार्चनि सानाव उदालगुरि जिल्लाया मोननै जनावहाय जोङो बाइक रेलि खालामदों। मोनसेया जाबाय भेरगाव साब डिभिजननि आन्दाराव थानाय मोनफ्रोमबो आनसलिकआ पानेरिनिफ्राय जागायजेननानै भेरगावआव जोबहैगोन आरो मोनसेया जाबाय कुब्रियाली दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कुब्रियाली सारिआलिनिफ्राय जागायनानै बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गेलेग्रा फोथाराव जोबहैगोन आरो बे मोननैबो जोबहैनाय हाबाफारियाव जोङो गेवलां सावरायनाय हाबाफारि लादों। बेयाव प्राय मोनसे जनावहाय 3,000-4,000 सुबुं गौमा जागोन आरो बेजोंनो जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों फैबाय थानाय समाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जौगाखांनाय हाबाफारिखौ मावनो थाखाय जोंनि गासै समाजनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायगोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बेखौ मोजाङै जोंनि जौगासारनाय खामानि मावनोब्ला फैबाय थानाय बिटिसिनि जा इलेक्शन बे इलेक्शनाव जोंनो गुड गभर्नेन्स जाहाथे मोननो हायो बिनि मोजां दैदेनगिरिखौ जोङो नोजोर बोदों। दा बेनिखायनो जोङो UPPLनि जा बिजाथि बिथांमोनखौ देरहासार खालामनायनि थांखिजों जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानि मावदों आरो बिनि गेजेरजोंनो थांनाय गोलाव समाव 1987 मायथाइनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जागायजेननानै बर'नि जा पलिटिकेल राइट जोंनि थामोनथानि थाखाय आन्दलन खालामफैनाय हाबाफारिखौ थांनाय 27 जानुवारि 2020आव जोबफैबाय होननानै जोङो फोथायदों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 12-13 फेब्रुवारि 2020आव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो गोदान मोनसे चेप्टार हिसाबै बर' हारि बर' समाज बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाथि माहारिफोरखौ जौगाखांनाय बेयाव थानाय मानसिफोरखौ समानै नोजोर बोनो हानाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि ओनसोलाव बा बिटिआरनि ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिफोरखौ लाफानानै बे ओनसोलाव मिशन बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जोंनि समाजखौ चेन्ज खालामनो हानाय मोनसे परिबेकखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामनाय जादों। दा ओंखायनो 1 vote 1 change आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि गभर्नमेन्ट जि खुंनाय बे गभर्नमेन्टनि खुंनायखौ जोङो मोजाङै सोलायनो थाखाय जोङो गासै रायजो राजाफोरखौ आपिल खालामबाय।